हेलौ एवरीवन फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव बयखौबो बरायनानै लाफिननाय जालायबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदोलाय आरोना सुंद'हैनो आङो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों आरो जोङो निउसफोरावबो नुनो मोनखादों थ' जोंहाथ' दा मथा मथि सफैलायबाय नै बोथोरा दा बोथोरजों लोगोसे फोरबोफोराबो सफैलायबाय आरोना जितु जोङो दा फेस्टिभेल नुनो मोनदों बेनो जाहैबाय जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै बावखुंग्रि फेस्टिभेल थ' गोबांफोरा निस्सय बेवहाय थांनो रेडि जानानै दङ आरो हाजोआव गाखोनानै एसे मजा लानो साननानै दङ जानांगौ ना एसे इन्जय खालामनो दा थांनो हासै दिनैनिफ्राय आरो जागायजेनबाय जोंहा बेवहाय बायदिसिना कम्पिटिशनफोर थायो खमलायनाय बेबायदिनो बायदिसिना खेला दुलाफोर थायोना आरो बेजों लोगोसे बेबायदिनो हाजो गाखोनानै एसे मजा लानो हायो आरोना आंबो गाखोदोंमोन मथा मथि बेबायदिनो बोसोरब्रै बोसोरबासोनि सिगाङावहाय थ' बिनिफ्राय आं आरो माने थांनो सानोब्लाबो थांनायानो जायासै आरोना खनसेबो थ' सम मोनोब्ला माब्लाबा बेबायदिनो खनसे गाखोनानै फैनांसिगोनलाय आरो दा जायफ्रा प्लेनिं खालामनानै दङ थांदो गाखोदो आरो एसे मजा लानानै फैदो आरोना थ' बिदिब्ला बारा गोलाव खालामनो सानाखै जोङो मेन टपिकआव थांनि रायजोफोर दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जोंहा बेनो जोङो मिथिनो मोन्दों साननैसो सिगाङावहाय बेबायदिनो जोंनि गेजेराव दावराव दावसि जानानै थांबाय इलेक्सननि गेजेरावनो मथा मथि बुंनो थाङोब्ला ना इलेक्सनाबो जाबाय बेबायदिनो दावराव दावसिनि गेजेरजोंबाबो बारलांबाय दाब दाब जायगाफ्राव जोंनि बिटिसिआवल' नङा जोङो बेबायदिनो आसामावबो जोङो ओरै आपार साइडजों जानाय जोङो एसे नुनो मोनलाबायदों बेबायदिनो जाथायफोर दा माथो बुंबावनो आरोना थ' जाथाया बिदिनो जागोन एफा एनैयाथ' जाखागोन पलिटिक्सआवहाय दा बिदिनोसै राजखान्थि आरो माथो बुंबावनो आरोना थ' आं बारा बुंबाय थानो सानाखै आरो रानखांनाय गारायखौ आङो बारा आवलायनो सानाखै आरोना दा जोङो आरोबाव जोङो नुनो मोनबावदों जोंनियावहाय ओरै गरेस्वर साइडजों जोङो बेबायदि आरोबाव दा दावराव जानायखौ जोङो एसे नुनो मोन्दों बे दावरावआ एसे आलादा रोखोमनि आरोना बेवहाय बेबायदि पलिटिक्सनि बायदिसिना राजखान्थि जेबो इसु गैया जानांगौ निस्सय दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला दा फुजानि एसे सान्दा खांनायखौ जोंबो मिथिनो मोन्दों गामि गामियावबो बेबायदिनो जोंनिथिंबो माने खांथिं फैदों आरोना बेबायदि माने बोराय बुरि माने बुरिफोरानो बांसिन बेबायदि बेरायलाबायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोंनियावबो बेबायदिनो न' हाबनानैबाबो गोबांफ्रा बेबायदिनो सान्दाफोर खांनायखौ जोङो मिथिनो मोन्दों फुजानि सरत फुजा नामा फैदों जाहैदों दा जियानो हक सान्दा खांदों जि हरदों बेफोरखौ लांनांगौ नङा होमबा जोङो सान्दा खाङोब्लाबो जोङो डनेसन खालामनो हाया इमान हरथारनांगोन बेबायदि जोङो डनेसन खालामनो हाया जाय जि हरदों जोङो बेखौनो लांनो हायो दा जियानो हक जोङो मोनसे जाथाय जानाय नुनो मोन्दों बेवहाय मा जाथाय जाखो ना थ' जाथाया जोङो दा थाङै थाङै हिन्दु मुस्लिम बेबायदिसो जाहैसिगोन नङा होनबा दा बेवहाय मा जाखो मुस्लिमफोरजों थ' जों एसे माने न' स' सावला सावसिसो नुनो मोनबाय आरोना दा दावरावआ जादों जायाखै नङा न'बो सावबाय माबाबो सावबायबाथ' आरो एसे गिदिरानो जाहैसिगोन दा ओरैबायदि माने कालसारसो जालांबायदां जोंनियावहाय दावरावफ्राहाय ना थ' माने मावनोबो गिला माने सानलाबो आरोना बेबायदि खालामोब्ला मा जागोन मा मागोन दा बेबो ओरैबायदि माने डेन्जारेस दिन फैबाय सोर मावग्रोनायमोन मा मावग्रोनायमोन दा माने मावनोबो गिला आजिखालि बुंनो थाङोब्ला दा आं बुंनो सानाखै सोरबा हिन्दुनि गोरोन्थि सोरबा मुस्लिमनि गोरोन्थि आङो बेखौ दा बुंनो थाङाखै आङो नुनोबो मोनाखै आरो जोङो जाथायखौ माथ्र खोनानोल'सो मोन्दों खालि जोङो बेबायदि निउसफोरनि गेजेरजोंल'सो मिथिनो मोन्दों ना नाथाय जोंनियाव ओरैबायदि जाबाय मोनसे माने कालसार बायदिसो जालांबाय दा माने गिला आरोना अपेन भाबै माने खामानिफोरखौहाय मावजोबनो नागिरसै दा मा बुंनो दावरावआथ' आरो जासिगोन जुदि जोङो साननानै नायालासिनो खामानिफोरखौ जुदि मावोब्ला सोर मावग्रोखो दा गोरोन्थिखौ ना दा पानिशमेन्टखौ मोननांगौ जाय गोरोन्थिखौ मावदों नङा होनबा पानिशमेन्टखौ मोनखागोन गोरोन्थिखौ खालामग्राया खारग'आ दा माथो बुंबावनो आजिखालि मानसिफ्रा ओरैबायदि जालांबायना थ' माने गिनायबो गैला माने अपेन भाबै खामानिफोरखौ मावनो नागिरो आरो माने अननायफ्रा खमायलांनो हमबाय बेबायदि जाबाय सोर मा खालामग्रोखो सोर माखो दा मिथिला खालि माने दावराव दा थाङै थाङै बेनो गेजेराव हिन्दु आरो मुस्लिम बेबायदिसो माने दावरावखौ सृष्टि खालामनो नागिरगोन उनावहाय ना मावनायनि सिगां जे जोङो सिन्था खालामग्रोनांगौ माबा मोनसे मावोबा मा जागोन जोङो बेखौ एसे सिन्था खालामग्रोब्ला मोजां जायो आरोना खालि देशआव दावराव दावसिल' लाबोबाय थाबा बेलाय महाय सान्थि जानो ना खालि दावरावआ ओरैनो दाखालिनि दावरावआनो जोबनो थांखायाखै दा बिदिब्ला रायजोफोरा आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन आरोना माथो बुंबावनो आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांनि
आं गोलाव खालामबाय थाला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय গণতান্ত্রিক নহয় গণতান্ত্রিক হলে কি মুসলিম রাষ্ট্র নহয় তো এইটো এইটো আমার ভারতবর্ষ হয় এই হেল কুকুর গিটা ইয়াতে কেইটামান থাকি পেলে আমার হিন্দু অত্যাচার কৰি আছে হ্যাঁ এইটো এনেকৈ অত্যাচার এত নচলিব এইটো বাংলাদেশ নহয় এইটো আমার ভারতবর্ষ হয় রাম রাজ্য হয় এই চামৰা কাটা মিয়াৰ জাত গিটা চালে কেইটামানে মিয়াই আমাৰ এইটো অত্যাচার চলাই আছে অসভ্য জাতি গেলা আমি হিন্দু মানুহকেইটা গোটেইকেইটা মিয়াক মানে আগতে ৰাখি আছো এই শুয়াৰৰ বাচ্চাকেইটা আমাৰ হিন্দু মানুহৰ গেল ঠাকুৰ ভাঙি দিছে শিৱলিংগ ভাঙি দিছে অত্যাচাৰী জাত লাজ নাই ইহঁতৰ অসভ্য জাত ঘটনাটো মানে কিবা পূজাৰ কালেকশ্যন লৈ এটা কাজিয়া আছিল তাৰমানে মই ঘটনাটো ভালদৰে নাজানো মই হেৰি পৰা আছিলোঁ পিছত আহি কিনে চাওঁ ঘৰ দুৱাৰ পুৰি আছে তাৰমানে পিছত গম পালোঁ আধা চিজত মানে বজৰং আমাৰ বেলেগ বাহিৰৰ মানুহ আহে আমাৰ লোকেল মানুহে পঢ়ছে এইগিলা আমাৰ ওচৰে পাছৰে মানুহে পঢ়িছে কিন্তু কিবা ভুল আছিল যদি মীমাংসা কৰিব পৰা হয় কিন্তু এইটো পূৰ্বা নালাগিছিলে এনে কাৰ ঘৰ এইটো ঘৰটো আছিল চান মাহমুদ কেইটা ঘৰ জ্বলিছে ঘৰ সিহঁতৰ দুখন সিফালে এখন পাকা ঘৰ আছে পকী ঘৰখন ভাঙি যায় এইটো আৰু ঘৰ আছিল চৰকাৰী ঘৰ পোৱাটো আৰু ঘৰ চাৰিখন পৰিছে চাৰিখন ঘৰ চাৰিখন ঘৰ পৰিছে আৰু গাড়ী এখন পৰিছে নতুন গাড়ী একদম ব্ৰেণ্ড নিউ নাম্বাৰ আনি দিলে কি গাড়ী R15 এই ঘৰৰে নে চাৰিটা ঘৰটো চাৰিটা ঘৰ এক ঘৰ আছে এইখিনি জেগাৰ নাম কি জেগাৰ নাম হৈছে 2 নং ৰৌমাৰী মেলা হয় চৰক মেলাৰ যিদিনা মাগিব যায়তো ৰাস্তা ৰাস্তাই এতিয়া এই মুছলিম ল'ৰাটোৱে বোলে আক্ৰমণ কৰিছে ৰাইজৰ আৰুতো জানেই আজিকালি মানে কেনেকুৱা ধৰণৰ যিজন মানুহে মানে ডিষ্টাৰ্ব দিছে হিন্দু মানুহৰ ওপৰত তেওঁৰ ঘৰ চৰ জ্বলাই দিয়া হ'ল বাকী কিন্তু বেলেগ মুছলিমক কোনো ক্ষতিসাধন হোৱা নাই আমাৰ এইখিনি হিন্দু মানুহৰ ব্ৰেইনটোত অলপ হেৰি আছে সেইটো ক্ষতি হোৱা নাই আৰু লগত আমাৰ মুছলিম মানুহখিনিৰ লগত কোনো হানি হোৱা নাই খালি মাত্ৰ যিজন মানুহে আমাৰ সেই ক্ষতিগ্ৰস্ত কৰা তেওঁৰে ঘৰটো ভাঙি দিয়া হৈছে এই আমাৰ হেৰি হিন্দুৰ আপোনাৰ চৰক মেলা বুলি কয় চৰক মেলাত পূজাৰ হেৰি হোৱাৰ কাৰণত তেনেকুৱা এটা মানে পৰিৱেশৰ কাৰণে সিহঁতে আগতে এইটো জোকাই লোৱাত হিন্দু মানুহখিনি চাই থকা নাই আৰু লগে লগে আহি পেলাই তেওঁলোকৰ যিজনে অনিষ্টকাৰী তেওঁৰহে ঘৰ ভাঙি যায় বাকী মুছলিমৰ কোনো ঘৰ দুৱাৰ ভাঙা চান্দা বিচাৰি অহা নাই ৰাস্তাৰহে কাজিয়াখন হিন্দু মুছলিমে আৰু ক'ব গ'লে এই চান মাহমুদ